बे भिडिअखौ नायनानै जुदि नोंनि गोसोआव अर जोङाब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां आरो जुदि नोंनि गोसोआव अर फोजोंनानै अरखि गालांहोनो हायोब्ला भिडिअखौ प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम। सासे सेंग्रा जाय बमा ब्लास्टआव बै आखाइखौ खोमानानै लानो गोनां जादोंमोन जाय आखाइजों बियो मुलुगखौ जै खालामनो सानदोंमोन। सासे उन्दै बैसोनि गथ' जाय गथ'खौ डक्टरा थाबायनो हानाय नङा होननानै बुंदोंमोन नाथाय बै गथ'आनो खारनानै अलिम्पिकआव 3 गल्ड मेडेल लानानै फैनो हादोंमोन। हमनानै ला नों माबा मोनसे एग्जामनि थाखाय थियारि खालामगासिनो दं 3-4 बोसोरनि सिगांनिफ्रायनो थियारि खालामगासिनो दं आरो बै एग्जामा बिदि लिरनानैसो बै एग्जामखौ पास खालामनो हायो लिराब्ला बे एग्जामखौ होनोनो हाया। नोंनि थियारिया जोबोर गोख्रों जागासिनो दङ दाना साननानै नायदो बै समावनो नोंनि आखाया माबा मोनसे जोखोम जानानै होयोब्ला अब्ला नों एग्जामखौ माबोरै होगोन? जाय एग्जामखौ होनानै नों जिउआव सोरां लाबोनो सानदोंमोन बै आखायानो दिनै नोंनि जोखोम जानानै थाबाय जाय आखाइजों नोङो खोलोमखौनो हमनो हालिया। बै समाव नोङो एग्जामनि खोथाखौनो साननो हानाय नङामोन नाथाय 1938 मायथाइनि हांगेरियान आर्मिनि सासे जवान करलिया जर्ज काउन्ट्रीनि बेस्ट पिस्टल शुटार बै जर्ज काउन्ट्रीयाव जेसेबां चेम्पियनशिप बिमुं दंमोन बैखौ बियो देरहासारजोब्बायमोन। गासैबो सुबुङानो साननो लाबायमोन दि 1940 मायथाइनि जानो गोनां अलिम्पिकआव करलिया गल्ड मेडेलखौ देरहासार जानो हागोन होननानै नाथाय 1938 मायथाइनि आर्मिनि मोनसे ट्रेनिंआव बिनि बै पिस्टल गावनाय आखायानो मोनसे हेन्ड ग्रेनेड बेरफ्रुना होनानै जाय आखाइजों बियो मुलुगखौ जै खालामनो नाजादोंमोन बै आखायानो बिनि जनानै थांदोंमोन आरो बै आखाइखौनो बियो खोमानानै लानो गोनां जादोंमोन। नाथाय करलिया बिदि ओरैबायदि बोदोर सुबुंमोन दान मोनसे हस्पिटालाव थानायनि उनावनो बियो गावनि नैथि आखाइखौ नायो आरो गावनि नैथि आखाइजों बियो ट्रेनिंखौ जागायनायसै। बै आखाइजोंनो बियो मुलुगखौ जै खालामनो साननायसै जाय आखाइजों बियो लिरनो हायामोन। 1 बोसोर ट्रेनिं खालामनायनि उनाव 1939 मायथाइयाव हांगेरियाव जानाय मोनसे चेम्पियनशिप मेचआव बै आखाइजोंनो बियो गावखौ फिन खेबसेबाव आरो चेम्पियनशिप बानायबावनायसै। नाथाय बियो बेयावनो जिरायनानै थायाखैमोन मानोना बिनि गोसोआ मुलुगनि बेस्ट शुटार जानो थाखाय बोदोर। 1940 मायथाइनि अलिम्पिकआव गल्ड मेडेल लानो थाखाय बिनि गोसोआ फाग्ला बायदि बोदोर जादोंमोन। नाथाय 1940 मायथाइनि अलिम्पिकआ मुलुग दावहानि थाखाय केन्सेल जानायसै। बिनि उनाव बिनि गोसोआ बायग्लिनो हमनायसै बिनि सोलेर आरो देहाया मेंग्लिनो हमनायसै नाथाय बिनि बोदोरा बिखौ जिरायनानै थानो होआखैमोन। नाथाय बै बोदोर सुबुङा बै सिंगेल आखाइजोंनो जायजों बियो खोलोम गंसेबो लिरनो हायामोन बै आखाइजोंनो बियो 1948 मायथाइयाव अलिम्पिकनि गल्ड मेडेलखौ गावनि मुं खालामनो हाबाय। बिब्दिनो बियो मुलुगनि जारिमिनखौ सोलायनानै होबाय। सासे गथ' जाय जोनोम जानाय समाव जोबोर लोरबांमोन जोनोम जानाय समाव बिनि लिरथाया 2 किल'ल'मोन। जेब्ला बियो 4 बोसोर अब्ला बिखौ पलिअ' बेरामा नाख्रेबनानै लादोंमोन। बै गथ'आ थाबायनो थाखाय केलिपास लानो गोनां जायोमोन। डक्टराबो बिखौ बुंनो लाबायमोन दि नों माब्लाबाबो गावनि आथिंजों थाबायनो हानाय नङा होननानै। नाथाय सानसेखालि बै हिनजावसाया गावनि टिचारनाव फोरोंगिरिनाव अलिम्पिक रेकर्डनि सोमोन्दै सोंफ्लांनायसै जायखौ खोनानानै थाखोनि गासैबो फरायसाफोरा मिनिनो हमनायसै। फोरोंगिरियाबो बै हिनजावसाखौ बुंनो लादोंमोन दि नों मा खालामनो अलिम्पिक रेकर्डनि सोमोन्दै मिथिनानै नोंथ' थाबायनोनो हाया होननानै। बे खोथायानो बिनि गोसोआव नांखांनायसै आरो बे खोथाखौ बियो हर सान साननायसै। बे खोथायानो बिनि गोसोआव सु बायदि हाबनानै थानायसै। हिनजावसानि गोसोआव मोनसे बोदोर बावलि साननाय जाखांनायसै आं थाबायनानैल' नङा खारनानै मुलुगनो दिन्थिगोन होननानै। आं खारनानै अलिम्पिक गल्ड मेडेल लाबोनानै मुलुगनि जारिमिनखौ सोलायहोगोन होननानै। बिनि उनाव बियो अखानायै गावनि आथिंनिफ्राय केलिपासखौ बहननानै थाबायनो नाजानायसै। बियो गले गले गोग्लैदोंमोन गले गले जोखोम जादोंमोन नाथाय फिन गसंफिनदोंमोन फिन थाबायफिननो नाजादोंमोन। जेब्ला गावनि सिमांखौ गोख्रों लाबाय जेब्ला गावनि थांखिखौ गोख्रों लाबाय गोसोनि मिजिंफ्रा उसिफावबाय नाजाबाय जेला नाजाथाबबायानो गले गले गोग्लैनायनि उनाव बै बोदोर बावलि हिनजावसाया वेलमा रडलफआ खालि थाबायनानैल' नङा खारनानैबो मुलुगनि सुबुंफोरनो दिन्थिदोंमोन आरो मुलुगनि सुबुंफोरखौ सोमोनांहोदोंमोन। आरो खारदोंबो बियो ओरैबायदि खारदोंमोन 1960 मायथाइनि अलिम्पिकआव 3 गल्ड मेडेल गावनि मुं खालामनानै मुलुगनि जारिमिनखौ थारैनो सोलायना होमारदोंमोन। अब्ला दाबो नोंनि गोसोआव माबा बानाय दं नामा? आखाइ फारसे गैयाब्लाबो आथिं फारसे गैयाब्लाबो नोंहा जेबो खहा गैया नाथाय नोंहा खहा दं गोसोआव गोख्रों नाजानाय गैयाब्ला। भिडिअनि जोबथारनायाव बेखौनो बुंगोन जायफोर खामानिया बैसोरनि थाखाय गोरलै नङामोन आरो हाथावना नङामोन बेफोर खामानिखौ जुदि बिसोर मावनो हादोंब्ला बे खामानिखौ
नोंबो मावनो हानांगोन, नोंबो नाजानांगोन। दिनैनिफ्राय बानाय आरो गिनायखौ गारनानै बोदोर बावनि फाग्ला साननाय लानानै गावनि थांखिसिम आवगायलांदो। बोदोर बावनि फाग्ला साननाय लानानै नों जेब्ला नाजाथाबगोन, जायै हायै आरो गैयै सोदोबा नोंनि गोजान जानो नांगोन। नों जेब्ला नोंनि सिमांनि थाखाय फाग्ला जागोन, अब्ला नोंनि सिमाङा नोंखौ होसोबोनांगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।